시원한 खावरि मायो बेफोरो बेफोरखौ मा नुदों आङो सिमांसो जाखो ना मोगथांसो जाखो सिमां नङा दे मोगथाङानो बै नाय औ सिमां नुवाखै दे नोङो मोगथाङानो मार आरो मा सिमां जालाबायनोसि बैनाय मा है नोङो जाबायसि सानदों बेफोरबायदि नङालै बैनाय होनब्लालाय माबायसिथ' र' आसल मेन काहिनिखौ आङो लासै खिन्थालांनि र' बैनाय एसे धैर्य मा खर'नि धैर्य हमनांगौ आंलाय आरो सोर नोङो हा आरो आंखौलाय मानो बैलाय होनलाबायदों होनां आंखौ बैनाय सैनाय हा माखौथ' एसेबां रागा जोंदोंब्रा नोङो बैनाय नोङो जोंफोरखौ मानो बिदि जेबो मिथियाखौआनो मानो गाज्रि सानलाबायदो रांखावरिया आंनि बिनानावसो जायो ओइ बिनानाव मोजाङै खिन्थायाखै मानो मोजाङै सिनाखि होआखै मानो नोङो मा गल'ल' नायबाय थाखो ओइ नोङो जाबासि सानदों बिदि नङालै हा मानसिखौ बिदि जेबो मिथिया हौवानो बिदि गाज्रि सानखायो आरो आदासो जायोलै आदा एकदमबारे न'निनो थार जाथि बंख' आंनि असे आदायानो जाथारो माने बे आदानि बिबौ आरो जोंहानि आबैया बिब' बिफंमोनलै औ बैनाय औ नंमारगौ नोंखौ आं बैनायानो जाथारोबा नों आरो आंखौ बैनाय होननायनिबो रागा जोंलायदों नंमारगौना नंमारालै ओइलाय हामा बैनाय हामा एसेबां सन्देह खालायनाया मोजां नङाथ' गाज्रि खोथा दे नोङो बिदा जायो मानिना लाबाय दे हामानोथ' नोंनि बाथ्रा सानसेबो दिहुना जोंहा आदा दङ मायबा दङ उमुक दङ तुमुक दङ होननानै थांलाय फैलायानो गैयाबा आरो जोंहानि जाथि बंस'आनो एसेबां गिदिरखा माने बहुत गिदिर बावलायलाङो आङो मालाबा खिन्थानो नंमारगौना नंमारालै नोंसोरो आंखौ थगायाखैथ' आं खिन्थु बोरैबासो मोनदों दे मा नोङो फोथायाखै नोङो आंखौ फोथायाखै गावनि हिनजावखौनो आरो नोङो आंनि आदाजों सन्देह खालामदों आंखौ आं सानाखैमोन नोङो दि आंखौ एसेबां गाज्रि सानो होननानै आं नोंखौ फोथायोमोन नङा नों मानसि एसेबो लाजिनाय गैया नामा गावनि बिदाजों बिदि सन्देह खालायो आरो आङो थैनो लुगैबायलै आंखौ एसेबां गाज्रि सानो नोङो आं सानथाराखैमोनलै सिमाङावबो सानाखैमोन नोंदि आंखौ बिदि सानो होननानै आइले आफाले आंखौ लांदो नोंसोरो बिनानाव मानो गाबदों नोङो गाबनाङा हा गाबाबा माथो खालायनांगौ आङो मोसानांगौ आंनियानो गोरोन्थि जामारबाय खोनालै बिदायानो जामारो खोना आंबो थै जेबो मोनथिया हौवानो जेबो सानालासिनो बिदि बुङो आरो लाजिनायसो मोनबाय आङो आं थांना थानो हाला आंनि हौवाया आंनि गावनि बिदाजोंनो सन्देह खालायदों नै खाथियाव दैमा दंखायो बेयावनो बाज्रुमनानै थैगोन आङो दानो थैगोन आङो आइले आफाले आंखौ लांफादो दे सरि आंनियानो गोरोन्थि जामारदों बुंनायनि सिगां एसे साननांगौ बाथ्राफोरखौ मिथिबाय सरिलै आइ एम भेरि सरि मार बेनिखायनो बाथ्राफोरखौ एसे सानै हनै बुंनांगौ बैनाय सरि गोरोन्थि जामारबायलै गलतिसे मिस्टेक दे जि जाबाय दे गलतिसे मिस्टेक जाबाय होनना बुंदोंना आङो दानियाबा थुदो न' थांसै थेवब्लाबो आङो दुखु मोनबाय आइ बालि नोङो आंनि आदाजोंनो आंखौ जंखायदो लाजिनायबो मोनजोबाय आङो सरि आंखौ निमाहा हो दे जाबाय फैदो दे फै इसोर जेन थेन बासि बायदि थगायनानै दिनै बेगथोनोबो
दे अब्लालाय जांगिला नोंबो न'आव थांदो आंबो थांसै दे हुइ गेला माइबा सानदोंमोन माइबासो जाना होबाय हेलौ बुथर मा आं नोंखौ मायबा मोनसे सोंनो होननानै फन खालायदोंमोन र' मायोलै भाइ नोंसोर गामियाव बिबारि मुंनि सिख्ला दङ नामा इलै दङथ' र' बै जोङो ना बायनो थांलायनाया माथो जाखो नंमारगौ दे न' दासो गोसोआव फैबाय बिमा बिफा गैयै लाङाना अले बै गेदेर सासेया बै गुफुराना अले मानोमोन भाइ माने आंनाव फन हरबाय थायो बियो मानोबा हरो भाइ बुवा नोंखौ फसायदों खोनालै बियो बेनिखायनो फन हरबाय थादों बिदि नङा खोनालै बिदि नङा बियो नोंखौ फसायदों बेनिखायसो नोंखौ फन हरदोंलाय नङाबालाय मानो हरलाबायनो मोनथिलालै आं दे अब्लालाय भाइ दोनथ'नोसै र' भाइ बुथर आङो सोंहरनायखौ आरो नोङो बिनियाव सोंफिननाङा आरो दे जागोन दे खोन्थाया दे ओमफ्राय बिबारियालाय आंखौ फसायमारो ना मायोलै मानसियालाय बेबो समायना मिनिनोबो ओंखारलै आंखौ फसायदों होननायखाय मा नुनानै फसायखो बेलाय आंखौ लावगागा साइसखाया फाइसखायानो मानसियालाय मोजांबो खोना बियो नुनायावबो समायना गोसोफोराबो मोजां खोना नुनायावनो माने मोजां रखम मोनना लायो आं बेखौ बिबारिया जुदि आरो आंनो फन हरबावो आङो रिसिभ खालायगोन ना खालाया बेजों रायज्लायगोन ना रायज्लाया खालायगोन दे रायज्लायगोन मानो होनबा रायज्लायनो मोजां माथो बेजों नामाबो मालाय समायनाथार बिबारि मानसियाबो जा किउटखा समायनाबो आरो किउटबो थै आंबो फाग्लासो जाबाय खोनानै मानसियानो बाहेरायाव एसे सुदेम बार जाना फैनि र' न'आवनो जिरायना थाबाय आङो मालायबा मानसिफोरा ना गुरनो थांनानै ना मोनसोदों आंनो थांगौमोनहाय जोंहाना जेखायानो बायना दङ नाफोराबो जा साफा साफाखा बोथिया ना खावाय ना बा बै बोरायखौ जेखाय बायनो होबाय गंसे गैया बायथारा मालायबा मानसिफोरा मैयाबो खबाय मोनसोदों गुरनानै आंहासो गैया लाथिख' माथो बिबारिसो फैया दिनै खावला नुजाफैदों मादै माबा मादै नोंसा अमा फाननो दङ आयु गैला दाखालि फानजोब्बाय जोंहा फानजोब्बाय मासेबो गैला बेथो फानजोब्बाय दाखालिनो फैनांगौ दाखालिफोर आरो फैसा गैयामोन ना फैसाया जमा जाथ'वाखैमोन ओमफ्राय ओरैनो मादै अमाफोरा बेसेबांसो दाम जादोंलै 3000 3500 बेफोरबायदिनो मोनदों एसे दाम खमायदों 3000फोराव मोनगोन खोना न' होमबालाय मोनगोन दे आं आरो नोंसासो मोनगोन होननानै फैबाय नोंसाबो गैलाबा मासेबो हाथायावसो थांनांसिगोन होनबा माबाहाय बै जांग्राव लाहा दङ जांग्राव लाहा दङ नामा दङथ' आरो बुरजासो मानि दङ बिसोरहा फाननायानो थायाखै थां नोंसानाव मोनगोन दे थांनाय थांगोन र' जांग्राव लानोसो दङ होनबा जांग्राव लानायाव आरो आं थांनो बासोयो जांग्रावनि थाखायनो थां मोनगोन दे बिसानाव मोनगोन हाथायाव थांस्लायस्लाय बिसानिफ्राय लाबोनानै साबसिन जागोन नोंहा नंगौ र' नंनायालाय मादै जिरायनोबा नांला दे मादै जिरायथ'ला न'आवबो खामानि दङ ना गुरनो थाङाखै माथो मानसिफोरा ना मोनसोदोंनो ना बोथिया ना खावाय गैयालै मादै थाङाखै जोंहानिया जेखायानो बायना दङ बायनोबो हायाखै आंहाबो गैया जेखाय बायना दङ दाखालि बोरायखौ आङो गंसे बायनो होबाय गैया बायना लाबोआसै मालाय मैयाबो ना गुरनानै मानसिफोरा जा बुरजा मोनखादों खबाय मोनखादोंनो एसेबां मोननाय आंबो थांगौमोन गुरनो दा जेखाया बायना दङ बायनोबो फैसाफोरा ओरै मिलायहैयाखै दे अब्लालाय मादै थांसै र' आङो दे थांदो अब्लालाय जिरायाबालाय नांला दे मादै जिरायथ'ला दे थां बिसोरखौ नुबाबो बोरैबा उनखांखां मोनलाय लाङोलै आङो मा बुंबावनो संसारनि माया जाल मायो आब' थांनाय मेगि बानायहैनाय मेगि आङो दिनै मेगि जानो लुबैदों मानो होनबा आं दिनै मारै खुसिखा गोसो गोरबोनिफ्राय खुसि नों मा मोनथिनो
एसेबां मानो खुसि जादों नोंहा खिन्थालाय नोंनोलाय मानो खिन्थालाबायनो आङो बालनि नों दायो खोनासंनो बैसो जाथ'वाखै दे थां नोङो जिखि जाया आंनो मेगि पेकेटनै बानायना लाबोथां टेबोलाव दङ थां पेकेटनै बानाय दे बाल गावगाया खुसि जादों गावगाया बानायना जानो हाया आरो खालि आंखौल' थिनखायो आरो देनांबा हौवानो बोरै संना जागोन बादुलिद्राय दानो आरो आङो संना होआ होनबाबो बेसेबा बाब्राबखागोन दानियाबा बिबारि बायदो जानानै रायज्लायफ्लानोसै बै हेन्डसाम सेंग्राजों हेलौ हेलौ मा खालायदों नोङो बिबारनिफ्रायसो माथो दिहुननांगोन बावलायलांदोंसो आं मा खालायदों नै गामियाव एसे सुदेम बार जानो फैदोंर' आङो नंगौ नामा नोंनि मुङा बिबारिमोन ना औ बिबारि नोंखौ सिनाय हाबाय दे आङो जोंदि बुथर आरो आंजों नोंसानियाव ना बायनो थांदोंमोन नंगौथ' र' नोंसोरदि जोंहानियाव ना बायनो थांनाया